हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि बे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ फिन खेबसे बयखौबो बरायहरनाय थालायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेइलाव नायनानैहाय आङो माने सासे प्रडिउसारनि माबायावहाय शुटिं लानो फैदों आरोना ओमफ्राय प्रडिउसारनि नामखौ आं मिथिथ'वा जिखुनु सोर आं सिनायाखैबो आरोना ओमफ्राय जिखुनु जों सार केमेरामेना बियो लिंहरनायखाय आं फैदों ओमफ्राय बेयावहाय दङ आर्टिस्टफोरा अनिल आं ओमफ्राय आजा बिस्वजित दङ आरोना बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ जायफ्रा नायनो मोजां मोनो अननानै नायलांबाय थाबानो जाबाय आङो जाखिनि भिडिअ लानानै देखायनो हायो बेखिनिसिमखौ आङो नोंथांमोननो भिडिअ लानानै देखायनोसै साइकेलखौ गाहायाव सोलोंगोन नामा फिसालासो बियो मास्टारानो साइकेल सोलोंनो नागारबाय सोलोंजेननायाव बैजों आथिङा बिमा फिसा सोलोंसै फोरोंसै फिसालाखौ साइकेल फोरोंसै आं बिमाया खाथि थावजोबबाय थानांगोन ना गोलैजानो गिनांगोन ना फिसाला गोलैबा जारला जागोन साराया बेयावनो फोथारावनो ना मैनागुरि नैबे आगदानि गुबैयाव गाहर ओमफ्राय आथिङा बावहायब्ला Ayo Fien. Kamera boba. बुरिफोरबा जिनुयो गोदोनि बे फट' खेबना बोरायराय जानाया नायब्रा नाय नों नाय मानसिफोरखौ नाय गाव जोबनोसै एबाराव बेवहाय बिनि शट जोबबानो जोब्बाय ड्रेस गानिखौ खामानिखौ ले
하더라나. 아유래 비지 사이만. सासे फैदो काबादि गेलेनोसै हेलो यार बे फुलु खायाना बे फुलु नुबा खेंखाय गोलैगोन दा kasih 얘가 신고식을 가져대. Mana? 요즘 사선 자가 이 못하고 어디잖아 그때. Ori dana hode aja raupă be humgra kulo nai humjagra kulo. 요즘 길이 왜 살아대? 그러잖아. Lembra, biar Ini yang kurang sampai nama. Ayo, sekorum sampai.
모양은 험하게 이거 그니까 아 저거나 저거 그래 알아 어디 뭐 장하지? 뭐 장은 홍사하자. 달미야 시면정, 아후자 시면정, 넥타이가 시면정, 아라 빌링니, 엄마 한번에. Dapat kuncinya mana bet? Shoot kelas lah, nama ini jauh sinar gitu, saya kira aku tentu nanya. Kelas lah, itu mana gitu? Uslah kulundu. Ini herde bisa kok ini nggak ada kan drama. Oi, kinda. Deh. Anilनि लोगोफोरजोब नामा बिसोरो सिख्लाफ्रा नै मास्टारा आं बार जाथारसै माने ना बेनो खामोन ना ड्रेसाबो गेलेनायाव आलदाखौ गानजागौमोन दहाय मा दस्रा गानदो दहाय स्कुलाव फैनाया बेनो खामोन थबिना
नंगौ औ ओमफ्राय स्कुलनिया दाना ए ओमफ्राय बे हाब्रु दैबो दा बोरै जानांगौ 멋지는 ना जायालै दा बोरै लेखा फरायनायाव नुगोन ना औ माने दाथ' लेंफैजानानै थांलायजोबखाबायमोन नालाय नैबेयाव जिरायगासिनो नुदोंलै जोब्बाय एबाराव बेनो लास्ट सुट जोबनायनि एबारावहाय अनिला आंनि फिसालासो बेनो लास्ट आरो ओमफ्रायो आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै सानबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनलायसिगोनलाय आरोना बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै